हिन्दीनि मुजिखौ लेजाव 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 होननाया सोरमोन बुहुरना मोदायमोन बेलाय गसंनानै थांदों जोङो नोंनि थाखाय जिरायनोनो मोनाखै जोङो आलासियानो नालाय आलासियानो आं मोजाङै मोजां हगार हरदों गोसथोआबाबो बै बिहारिनि फैसा बख'नाया मारियाव जाया दे बे दे बिहारिनिफ्राय फैसाखौ मानो बख'नानै जाया नोङो नै बे न'आव थानाय समावनो नों रं नाम्बार जानानै फैसा बख'नानै जागासिनो दंखायो नोङो थाङा नों आंखौ लांफैदो होननाया मामोन हिन्दीनि मुजिखौ लेजाव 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 होननाया सोरमोन बुहुरना मोदायमोन बेलाय गसंनानै थांदों जोङो नोंनि थाखाय जिरायनोनो मोनाखै जोङो सल'गोफोर बे भिडिअआ जोंनि बर' समाजनि थाखाय जोबोद लाजिथावना आरो मुगैथावना भिडिअ जोंनि बर' समाजनि बर' आइजोफोरा हाबा जाखानाय आइजोफोरा मानो एसेबां गाज्रि खामानि मावबाय थायो लोगोफोर हौवा थानानैबो गुबुनजों मानो इदि गाज्रि खामानि मावो बेबो मा लोगोफोर जोंनि बर' नङा लोगोफोर बिहारिनि लोगोफोर बिहारिखौसो मोजां मोनबाय फैसा थानायखाय ना मा थानायखाय लोगोफोर हाबा जाहैखांलायबायनो हुमखि होजानानै सिगिसोआव जोंनि बर' समाजनि आइजोफ्रा मानो आं एसेबां दाबो सिरि मोनाखै लोगोफोर सल'गोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव लोगोफोर नोंसोरनि गोसोआव मा डिसिसन एबा कमेन्ट खोथानो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आं चेनेलाव दामबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर